नोजोर नोंनि मादै आरो बिनानाव थैनायनि गुदिया जोंनि आइनि दायनिगिरि बेनि थाखाय निमाहा बिनान जुरिनो आंनि मादै आरो बिनानाव जिउखौ लाबोफिननो हायो अब्ला आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया अब्ला जोंनि मोजां मोनलायनाया मादै आरो बिनानाव जिउखौ आं बेसेबां बेसेन गोनां सानो नाथाय आंनि मोजां मोननायखौ आं एसेबां बेसेन गोनां साना आइनि दायाव नों आंखौ नेवसिनो हागोन औ आं हागोन हाथरखि आं हागोन नाथाय गासै आंगोफोरखौ आं बिदाय लाबावनो हानाय नङा हाथरखि नों सोंनाय आरो आं बुंनाय बायदि आं नोंखौ नेवसिनो हानाय नङा नों आंनि जिउ हाथरखि I love you हाथरखि नोजोर Today